बे समनि मोनसे गिदिर खौरां समाजारि बिजोङाव गुड जब होनानै कमेन्ट होनायावनो सासे सुबुङा बे समाव जोबथेसालिनि आलासि जानो गोनां जादों। गोजान न'नि आलासि जानो गोनां जादों। सासे सुबुङा गुड जब होनानै कमेन्ट खालामदोंमोन, नाथाय बिथाङा मा बे मोनसे पस्टआव थामहिनबा समाजारि बिजोङाव मानि थाखाय बिथाङा गुड जब होनानै लिरदोंमोन आरो बे गुड जब लिरनायानो बिथांनि थाखाय खाल जाबाय आरो बिथांखौ बे समाव जोबथेसालिनि आलासि महरै दैथायहरनाय जाबाय। थारैनो बे समाव मख'नांगोन जे नोंथांमोनाबो नुनो मोनदों जे पाहलगामनि मोनसे गिदिर जे मोनसे गिख्रंथाव गाग्लोबनाय, बे गाग्लोबनायाव भारत हादरनि दाय गैयै सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जादोंमोन, जिउ खोमानानै लानो गोनां जादोंमोन गोबां नखरफोरा आरो बे जाथायखौ लानानैनो हादर नाङैनो मोनसे दुंहाव थासारि जादों आरो बे दुंहाव थासारि जानायखौ नोंथांमोनाबो नुनो मोनदोंमोन आरो बे जाथायखौ लानानै आसाम सरकाराबो गोख्रोंनिफ्राय गोख्रों हाबाफारि लानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। आसाम पुलिसाबो बे समाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों एक्शन लाबाय थानायखौ बे समाव मोनथिनो मोनदों, थामहिनबा नुनो मोनदों आरो बे समाव गुबुन गुबुन जायगाफोराव जाय बिथांमोना समाजारि बिजोंनि गेजेरजों बे समाव पाकिस्तानखौ मदद होनाय कमेन्ट्स, मदद होनाय बा सापर्ट होनाय जायखिजाया मोनसे सोदोब लिरनाय बिथांमोनखौ बा बाथ्रा बुंनाय बिथांमोनखौ बे समाव नायगिर साफानि उनाव साफा हमनाय अभियाना बे समाव सोलिबाय दं आरो बे बाथ्राखौ फोसावथिदों आसामनि गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बे बाथ्राखौ बिथाङा टुइटनि गेजेरजों रोखा रोखा फोरमायदों। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव जाय बिथांमोना पाकिस्तानखौ गोरोबनानै बा पाकिस्तानखौ मदद होनानै कमेन्ट्स खालामदोंमोन, सोरबा सोरबा पाकिस्ताननि बेफोरबायदि आयेन हाबा मावनायखौ गुड जब होदोंमोन आरो गुबुन फारसे बे समाव आल्लाहु आकबर गोबां बाथ्रा बुंदोंमोन आरो जायखौ लानानै बे समाव गोबां सुबुंफोरखौ गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय आसाम पुलिसा बे समाव हमनाय जाबाय, थामहिनबा बिथांमोनखौ गोजान न'नि आलासि खालामनाय जाबाय। नोंथांमोनाबो जुदि समाजारि बिजों, बे समाजारि बिजोङाव आयेन बेरेखा थामहिनबा हादरनि बेरेखा जुदि कमेन्ट्स होयोब्ला, पोस्ट होयोब्ला बे समाव सांग्रां जाखादो। सांग्रां जुदि जायाब्ला नोंथाङाबो आसाम पुलिसनि आखायाव गोग्लैनो हागौ। आसाम पुलिसनि आखायाव गोग्लैयोब्ला नोंथाङा जोबथेसालिनि आलासि जानांनो हागौ आरो बे समाव जोंनिसिम मोनसे खौरां सफैदों, थामहिनबा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रोखा रोखा फोरमायथिदों जे बबे जिल्लानिफ्राय सुबुंफोरखौ थामहिनबा बे समाव हादर बेरेखा बाथ्रा बुंनाय, बे हादर बेरेखा बाथ्रा बुंनाय सुबुंफोरखौ दासिम बा एरेस्ट खालामनाय जाबाय, बेनि मोनसे मुं फारिलाइखौ फोरमायथिदों। बे समाव जोंनि आखायाव सफैदों हाइलाकान्दिनिफ्राय बे समाव जाबिर हुसेन, बे जाबिर हुसेनखौ बे समाव आसाम पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय। आसाम पुलिसा बे समाव एरेस्ट खालामदों जाबिर हुसेन बिथांखौ आरो बेनि अनगायैबो सिलचराव सानै सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जादों। एके बाहादुर समाजारि बिजोङाव बिथांनि मुङा एके बाहादुर आरो जावेद मुजुमदारखौबो बे समाव आसाम पुलिसा हमनाय जाबाय होननानै फोसावथाय होदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो बेनि अनगायैबो मरिगाव सानै सुबुंखौ बे समाव हमनाय जादों। महाहार मिया बिथांखौ बे समाव आसाम पुलिसा हमनाय जाबाय आरो बेनि अनगायैबो मुजिहिरुल इस्लाम बेखौबो बे समाव आसाम पुलिसा बे समाव हमनाय जाबाय आरो बेनि अनगायैबो नगाव नोंथांमोना मिन्थिखागौ दि आसामनि एमएलए आमिनुल इस्लाम, बे आमिनुल इस्लामखौबो बे समाव राजखान्थियारि बाथ्राजों जे बाथ्रा बुंनायनि थाखाय बे समाव बिथांखौबो आसाम पुलिसा हमनाय जाबाय। बे खौरांखौ नोंथांमोना मोनथिखागौ आरो बेनि अनगायैबो शिबसागराव साहिल आलीखौबो बे समाव आसाम पुलिसा हमनाय जाबाय आरो बे समाव आसामनि गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया लिरबावदों जे बिथाङा लिरदों दे बे समाव जाय बिथांमोना हादर बेरेखा बाथ्रा बुंगोन, बे हादर बेरेखा बाथ्रा बुंनाय सुबुंफोरखौ नायै समाजारि बिजोंनिफ्राय बिथांमोनखौ नायै हमनाय जागोन, थामहिनबा अभियाना सोलिबाय थागोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों। दानिया नोंथाङाबो जुदि समाजारि बिजोङाव जुदि बेफोरबायदि हादर बेरेखा बाथ्रा बुङोब्ला थामहिनबा बे समाव
पहेलगामाव जे जानाय जाथाय बे जाथायखौ लानानै नोंथाङाबो जे कमेन्ट्स बा माबेबा मोनसे समाजारि बिजोङाव नोंथाङाबो जुदि पोस्ट होयोब्ला नोंथांमोना सानै हयै जे पोस्ट होखा नङाबा नोंथाङाबो जानांगोन बे समाव हादर बेरेखा सुबुं आरो बिथांमोनखौ जाय बिथांमोना बेफोरबायदि पोस्ट होयोब्ला हादर बेरेखा जुदि पोस्ट होयोब्ला जोबथेसालिनि आलासि थामहिनबा बे समाव जोबथेसालियाव दैथायहरनो थाखाय आसाम पुलिसा बे समाव फिट नायगासिनो दं थामहिनबा समाजारि बिजोङाव मोनफानि उनाव मोनफा बिजिर नायनानै दायनिगिरि सुबुंफोरखौ बे समाव जोबथेसालियाव सोनाय अभियाना सोलिबाय दं।